खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरि रायजो नोंथांमोनखौ रिपाब्लिक निउसाव बरायबाय। बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार खौरां। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलनि मैया 25 जुनाव फोसावजानाय हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद 2020 मायथाइनि आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनिफ्राय फिथाइखौ फोसावनाय जाबाय। बेनि लोगो लोगो फिथाइ गाज्रि जानाय आरो साननाय बायदि खम नम्बर फैनाय फरायसाफोरा गावबा गावनि आनजादनि बहि एबा फिननाय बहिखौ रिचेकिं एबा नायफिनहोनो आर'जलाइ होनो हागोन। 24 जुनाव आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशनेल काउन्सिलआ फोसावनाय मोनसे खौरां बिबुंथियाव एरै फोरमायदों। फैगौ 27 जुननिफ्राय अनलाइन एप्लाइ जागायजेनगोन। फैगौ 27 जुननिफ्राय अनलाइन आर'जलाइ गथायनो हागोन। फिन खनसे बुंदों, फैगौ 27 जुननिफ्राय अनलाइन आर'जलाइ गथायनो हागोन। आरो जुलाइनि मोनाबिलि 5 रिंगायाव वेबसाइट लिंकआ बन्द जागोन। 7 जुलाइनि मोनाबिलि 5 रिंगायाव वेबसाइट लिंकआ बन्द जागोन। आनजादनि बहि नायफिनहोनो थाखाय मोननै वेबसाइटआव आर'जलाइ होनो हागोन। बेफोरो जाबाय www.asec.nic.in आरो www.punorikhon.in। बे मोननै वेबसाइटआव लगइन खालामना थिखानाय मासुल होनानै आर'जलाइ गथायनो हागोन। फरायसाफोरा बांसिन गासै गंथाम फिननाय बिलाइनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। www.asec.nic.in आरो मोनसे वेबसाइटआ जाबाय www.punorikhon.in। बे मोननै वेबसाइटआव लगइन खालामनानै फरायसालिफ्रा गासै गंथाम फिननाय बिलाइनि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। आरोबाव फरायसाफोरा गावबा गावनि फिननाय बिलाइ फट'कपि मोननो लुबैयोब्ला गासैबो फिननायनि बहिफोरखौ जुदि मोननो लुबैयो, फट'कपिखौ जुदि मोननो लुबैयो, अब्ला www.asec.nic.in आसाम हायार सेकेन्डारिनि अफिसियेल वेबसाइट www.asec.nic.in बे वेबसाइटआवहाय लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन। आरो एप्लाइ खालामनो थाखाय थिखानाय मासुल होनानै बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। 10 जुलाइनिफ्राय 30 जुलाइसिम एप्लाइ खालामनो हागोन। 10 जुलाइनिफ्राय 30 जुलाइनि गेजेरावहाय फिननाय बिलाइ फट'कपि मोननो थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन।